कख्लाबारि हमस्थियाव। मोनसे खोन्था, बिपुल राभा हिसाबै आं बिथांखौ जेनेबा आसामिस कमेडि माबायावहाय नुयो बा नुनो मोन्दों। बिथाङा हाग्रामानि जानानैबो थांनाय बिटिसि इलेक्सनाव बा बिटिआर इलेक्सनाव केम्पेइन खालामदोंमोन। जेनावनो मेनावनो गावनि बे आगुनि सिनेमाफोरनि कमेडिफोरखौ देखायनानै रायजोफोरखौ एट्रेकसन खालामनो नागिरदोंमोन। बिटिआरनि रायजो राजाफ्रा एसेबां जाम्बा नङा। सोरबा बिपुल राभाखौ गवालपारानिफ्राय भारा लाबोनानै बेवहाय खामानि मावबानो जे जोंनि बे हालामनि मानसिफ्रा गोसो सोलायगोन। आरो दाखालि मोनसे खोन्था, नोंथांमोनहा गोसोआव दंना गैया, नोंथांमोननि मिडियायावनो ओंखारदोंमोन, प्रमद बर' बिथांनि चेम्बाराव थांनानै जोंबो दं, प्रमद बर' सारनि खाथियाव खर' गंग्लायहैदों, आं गोरोन्थि मावफ्लांबाय, दिनैनिफ्राय इउपिपिएलावनो थानोसै, जोङो कालसारेल ग्रुपआ खुनु राजखान्थिनि कालार थानो नाङा, कालसाराव थानाय मानसिया बेफोरबायदि होननानै बिथाङा सारेन्डार जाहैदोंमोन। दिनै मोनलायबाय खोमा माबा मोनसे, जायनि जाहोनाव आरो हाग्रामानि जानानै बाथ्रा बुंदों। मोनसे खोन्थाखौ नाय, थाम्फैया थै मोनामनाय मोनबानो माने बे थैनि खाथियाव बिरलांखागोन, नांगौ बे सेवनायानो जाथों, नांगौ बे गोथां थैयानो जाथों। आरो बिसोरो माफा माफा थै सोबग्रा थाम्फै। इउपिपिएल दोलोनिफ्राय रावबो सासे बेक्तिखौ जबरजस्ति थाखा होनानै जोंनि पार्टियावहाय सोनायनि जोंहा खुनु बिथांखि गैया, आरो बे जोंनि धर्म नङा। सोरबाया फैयो फैया बेखौ बुंनांगौबो जोंहा गोनांथि गैया। हारिखौ उद्धार खालामनो सोरबाया ओंखारबोदोंबा, जौगाथायखौ लाबोनो सोरबाया ओंखारबोदोंबा बियो मस्ट welcome. खिन्थु फैनानै थाखानि लबावहाय फैनानै जेबो मोनैनि जोंखौ फाननो नागिरदोंबा गावनि फिथाइखौ बे गाव मोननो थांगासिनो दङ। मानोना नोंथांमोना साननानै नाय, जोंनि समस्थियावहाय, आं बे कख्लाबारि समस्थिखौ होनदों, बे कख्लाबारि समस्थिखौ थांनाय 17 बोसोरावहाय बिपिएफआ मा मावबोदों? आरो दिनै बिथांमोन बायदियानो होनदों कख्लाबारि समस्थियावहाय जेबो प्रमद बर'आ जौगानायखौ लाबोनो हायाखै। जोङो 1.5 बोसोरल' जादों, 17 बोसोराव बिथांमोना मा मावदोंमोन? नंगौना नङा? सोरबा हाग्रामानि खामानि मावनाय, लामा मावनायखौथ' जोङो ट्रेक्टरजों एवखुनो थाङाखै, नङा होमबा? बे लामाया लामायैनो दं, बानायदोंना बानायाखै रायजो राजाफ्रा मिथिखायो। बा बहाबा बे नोंथांमोननि बे जायगायावनो नाय, गोबां जायगायाव दै लोंनायनि जेंना जानानै दङ। 17 बोसोर मा खालामदोंमोन हाग्रामाया? गावसोरथ' जाबायदि मिनारेल दैजोंसो दुगैयो, समाजाव ओरैजाय दै गोग्गो मोनलोङैनि थाखाय दावराव दावसि जानानै दङ। गोबां उदाहरन दं जोंनियावहाय। गथिखे सोर मा बुङो बुंबाय थाथों, बेखौ नायनानै जोंहा उनफिननाय हरनायनि टाइम नङा। जों जौगानायनिखौ मिजिं थिनानै बिथांखि लाखिनानै जोंनि जा खामानि मावनांगौ बे खामानिखौ जों मावलांबाय थागोन। सोरबा आयाराम गयाराम साफा सानैया बखिनायाव इउपिपिएल दोलोखौ जेबो खालामनो हाया। लोंनाय दैनि बेबस्थाखौ गभर्नमेन्ट अफ इण्डियानिफ्रायबो अलरेडि जेजेएमनि थ्रुयै मावगासिनो दङ। खिन्थु मोनसे खोन्थाया सैथो, भारतनि जा जेजेएमखौ बानायनाय जा आसनि, बे आसनिया जोंनि हिमालय हाजोमानि गाहायाव थानाय जा गामिफोर दङ, स्पेसियेलि जोंनि थानाय खुलिफोर, बे खुलिफोराव बेनि हासुङा मोनहास'यैनि जाहोनाव जेजेएमा एसे प्रब्लेम जागासिनो दङ। बेनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआबो मोनसे स्ट्रेटेजि लादों। बेनि अनगाबो जोङो लोंनाय दैनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय साफ्रोमबो दैदेनगिरियानो बेनि बेबस्थाखौ लाबाय थादों। आं मोनसे उदाहरन होनि, 17 बोसोर बिपिएफआ राजत्व खालामदों। आंनि समस्थिनि बाथ्राखौ आं बुंनि उदाहरन, बेवहाय दादगारि होननाय मोनसे थावनि दङ, नोंथांमोना निस्सय थांखांबाय सांबादिक बिथांमोना। आरो बे दादगारि ओनसोलाव 17 बोसोरावहाय 14 बोसोर खाम्फा बरगयारिया डेपुटि चिफ जाबोदों। 17 बोसोरखौनो हाग्रामाया डेपुटि चिफ जादों, चिफ जाबोदों। दानिया बे डेपुटि चिफ जानाय सानफ्रामबो भुटानावहाय बे दादगारिजों थांनानै जौ लोंहैनाय थावनियाव बिनि मानसिफ्रा जे दैनि आंखाल जाना दंमोन, खिन्थु हाग्रामाया नोजोर गैयामोन। इभेन 17 बोसोराव आसामनि बै समनि आसामनि दा दैनि आसनि गभर्नमेन्ट अफ इण्डियानि आरो आसामनि बेखौ गायसनना होनायावबो थोआखैमोन, जायनि जाहोनाव रायजो राजाफ्रा दुखु मोन्दोंमोन। बिकल्प रास्ता गैयिनि लामा गैयिनि जाहोनाव, अल्टारनेटिभ वे गैयिनि जाहोनाव रायजो राजाफ्रा हाग्रामानि एगेन्स्टआव जेबो बुंनोबो हायाखैमोन। दा अल्टारनेटिभ वे फैबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै सोलायनायनि थांखिजों दादगारियावहाय आङो 1.5 बोसोराव 14था गामियावहाय, बेयाव 33था गामि दं, 33था गामिनि 14था गामिखौ आं अलरेडि माने डिप बरिं खालामनानै गोग्गो दै लोंनायनि बेब'स्थाखौ खालामना होगासिनो दं। बेफोर मोनफा मोनफा उदाहरन। गतिके गोग्गो दै लोंनायनि जेंनाया गोख्रैनो जोबगोन आरो बेखौ जों बोसोरबानि गेजेराव मोनफ्रोमबो गामिनि गोग्गो दै लोंनायनि जेंनाखौ फोजोबनायनि थांखि लादों। खाथियाव आं मोनसेल' खावलायनो नागिरदों, सान्तिखौ अरायथा गायसननायनि थांखिजों जोंनि जा लाख लाख निबनुवा सेंग्रा सिख्लानि इयुन सोरजिथायखौ नोजोर बोनानै प्लास जोंनि बे हालामनि जौगाथायखौ नोजोर बोनानै 17 बोसोर आरो दिनैनि 1.5 बोसोरनि एक्सपिरियेन्सखौ रिजायना नायनानै आं सानो रायजो राजाया थांनाय बाराव जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथां चिफ अफ BTR खौ जेरै देरहासार होनानै बे हालामाव जेरै बा मोनसे बाख्नायनाय लाबोजादों आरो बेनो जोंनि गेजेराव आरो फैफिनबावगोन। रायजो राजाया नोंगौ मोनसे खोथाया सैथो, बेक्तिगत भाबै सोरबा सोरबाया न'खराव संख्रि बानलुनि एसे दावराव दावसिया थाखायो, बेरेदनाय मानाय बे जेरावबो जाखायो, बे राजखान्थिनि मोनसे पार्टखा, बे गेदेर खोथा नङा। खिन्थु दिनै जुदि नोंथांमोना साननानै नायो 26था ब्लेक टपिं लामा कख्लाबारि समस्थियावनो जादों, जायखौ 17 बोसोरावहाय 17था लामा दिनै BPF आ देखायनो हाया। गावसोरनि SOPD फान्डनिफ्राय 1 बोसोरावनो जोङो 26था लामा होदों आरो जोङो माबानिफ्राय 15 फाइनेन्सनिफ्राय 45था जोङो स्किम होदों बेवहाय, आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनिफ्रायबो दङ, फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो दङ। गतिके जौगायाखै होननानै सोरबाया साफा सानैया बेरायदोंबा बेरायनाया थाखागोन, खिन्थु बे बेरायनायनि गेजेरजोंनो गासैबो समस्यायाबो समाधान जालांजोबगोन।